ন্যাচারাল ক্যালামিটিস প্রাকৃতিক দুর্যোগ কেমনি ইয়াদ করে হাসতে রইবই হাকত বারব বাহানো পৃথিবীও বাহানো সাউথ আফ্রিকা আমেরিকা কত যখন ফাঁক মতো তামখাই অর উচ্চকাম দিনও বাদে হবাই 19 তারিখ 20 তারিখ 21 তারিখ তলানি বড় মানদাই ব্লক নিসিমো খবজাক আরি ভিলেজ কমিটিनि बिसिक 100 फेमिलि एबा तुंनाय टुटार बर' भाइफोर तुंखा रावबो दै हाबका तंमालिया ब्लक सिबायखिया मानि सिबायखिया आइगेनो फायो मानदाय गार्ल्स स्कुल फारि बरताबो मातो मोनबायखिया बरकनि दुख जरावो बरकनि बिपद जरावो फानिया नांगौ जों एडिसि हादंनि मुसाफुन चुबो सुलिनायखौ स्टेट गभर्नमेन्ट कापसा जरा खानथानि खबर दंमोन ब्लक लेभेल विलेज लेभेल जत अफिसार बे मानथै बंग हेल्प खाइतबो जों बसानाय SDRF नि जे रुल्स दंमोन नक बाके 100% बिन नक निराम मानि कमाखाय मुसुक थिके बुफां नष्ट होनखाय खेद नष्ट होनखाय जे नष्ट होनि परिमाण दं कुसुक खति इनका 100% खतिनि खतिपुरन माने अबरनो मान नागादों चाइटकनि बर'बो दाखसारजों खागनि दंनि अरफाय बर'बो माल लाके कक सालाके दङ बर' ककरा दङ बुरिचिक दङ जराय दङ सिगला दङ बेबायदिनो मिया फाइगङ हरो गारि बगुरिनि फाइमालिया दिनै दङ फाइ बर'बो मालि बर'बो शेयार खाबिका थाइप्लक फां बिसिनि बिसिङाव लाइटा बबो गामियाव नक एबा तैलमै नस्तंगै अबाहायके बरफ फायजागो सिनो थाइप्लक फां जे बिसिनि आन्दार कासिंवाराय एरपरे आं फाल्गुनापारा कुसा सद्दार ओमफ्राय रामनाथ चौधरी देवन चंद्रपारा गाबिसो फेमिलि तिनो बरफ आरनि मोटामुटी जों दा जे माने अनुसारे हेंके 22 फेमिलि बरफ खरबसो 22 फेमिलि बिसिङाव जत बरफ त अर सफाया आबाद तो 25 जना जों मिया हरनिसिमि बंगनसा नुनानि व्यवस्था खायरि दंखाटा ओमफ्राय बरफनो बसकांनि व्यवस्थाखौ बाव हायके रखायरो जोंनाय बसकांगय को जों अरन हयते जारक जों सिनि सरकार जनदिताबो भिडिअ होगा SDM जों अर रिपोर्ट होनाय तहसिलनि बिसिंते आइतागा बरफ बजेस आपतिनो जों साइकेलां साब सामनि खटिं या नरक लिसे नक होक जे खटिं माने बिसिङाव हंगे बेलायखे खटिंनाय रकनि नक गाबिसो रख बेलायखे खटिं जाखंगा आबाद जों ছয়টা মতো जों रिपोर्ट मांखा आबोखाय बंनि नक पुरा देवाल काखलाय थामाखा गा बाक्साखै दैलम जाखा आबैत्या निनसिन मंकि सारिसो दा आंखाय अ सिनि ब्लेस कमिटिनि थाखल फांने 22 मिनिटनि सं जाखा मंखा दारा मुंखायानि शैलेन्द्र देव